제를 무다이 그 위선 산나 시비나이 오탕베로 제를 자랑이 릉랑이 비사자나 릉나 바이디 산라바여 베라마 고프이나 베라마 함돌라 순니 홈등 베라마 하마벌라 순니 홈등 산바여 능압라 선니 반저 로혼낭정자여 베너 도리퍼 로다니 바사 포라 그방동 베니자흔 앙그방 궁리야 다니야 크나송 묵탕다하니 자흔 거섬 기아니야 쿠니 다이베자그 따정하는 요르인데 자낭이 릉낭이 베사 자나 릉나 바이디 산라바여 아르베라 모부 그글레여 따베라 뭐 함블라 하마블라 수니 로낭등 바 수니야 홈등 앙아비 말 카마라 비니카이나 물자바부 하마세 어린나니 붕어르 따비 까로나 자바이마 자이베 말 자등 이야르 감까지 그 산릉라나라이 저우세르 릉나네 비나바 파코스톨리아바 리바라 마자드 이것도 아르 미치라 बेनिफ्राय बे बेमारा आरो जौ सेरेब लोंनानै जाबाय नालाय आरो बायदिसिना जा सिगांनि पाप माखासेखौ जों आरजिबोबाय थायो नालाय आरो बे जोनोमावबो जों आरजिबायानो थायो पाप जानाय लोंनाय मावनाय दांनाय सरिनाय गथाय पापानो आरजिबाय थायो बेखायनो इसोरखौ जुदि आश्रय लाना दोनदोंबा इसोरखौ जुदि जोङो न'खर संसारावनो फज'ना दोनदोंबा इसोरनावनो गाबख'बाय थानांगौ जायो आरो दा ओरैनो गायनानै दोनबाबो बहा गाबख'नाय जानो बेनिफ्राय बाथ्राया बे फुं मोनाब्लि जोङो गाबख'बाय थानांगौ हे आफा इसोर बोराइ बाथौ आंनि सानावल' जालांनाय जायफोर गेना गोरोन्थि मानिखौ निमाहा होनांगोन मावनायाव दांनायाव जानायाव लोंनायाव साननायाव बायदिसिना हाबाफारियाव जानाय दायफोरखौ निमाहा होनांगोन नङाबा राहा गैया आरो गाथारलांनाय सिथारलांनाय एम्फौ एनलानि जिउखौ नोङो बोखांना लांबाय थानांगोन नङाबाथ' आं थाबायथिङाबाबोथ' जालिया थाबायथिंनायावथ' गाथारो ओरैनो गाबख'बाय थानांगोन जोङो मावनायाव दांनायाव जानायाव लोंनायाव नाखौ सारना लाबोदों मस्थ' कमन ना गिदिर गिदिर बाब्राबाय थादो बेखौ जोङो सेखा गिदिरजों देनानै देथारबायना बेफोरबायदिनो केमान देथारदो आइजोफोरा नङा दे जों बेफोरखौ जोंनो मावोमोन जेबसिफोरनि नामैनो दंबो दा माया आं मोननै गिलासनि मानि लाखादो साननो गोनां गैया दैया जाय सुबुङा दङ उनाव जोनोम मोनो बेबायदि सुबुङानो मोगथां दाहानाङो अहंदुदा फावफ्रा रागा अज्ञानफोरानो अरायबो दुखु दाहा गरायाव गब'नाङो मोगथां दाहाया जाबाय जोंहा जोंनि जिउ सोलेराव राग खं बायदिसिना फावफ्रा बेफोरबायदिनो जोंहा दं नालाय जों बेफोरबायदिनि आखल आखुजोंनो सोलियो नालाय जोंहा अज्ञान मानसिफोरा दुखु दाहायाव गोग्लैयो होननानै बुंदों आरो बाथ्राफोरा नंगौ बेफोरनो जादों जेरै बबेबा दावहायाव थांनानै दुखु मोनो मालायनि दाहायाव दुगायाव बोलोजों नांनानै दुखु मोननाय फावथ्रायाव नंखायल' बुंना दाय नांनाय मोगथां दाहा बेयो थारमाने सोरबा सेंग्रा सानै साथाम सिखर जानानै माइबा जानानै मा होनो गाजा फां जानानै नांलायबाय दं बुलायबाय दं बेयाव आरो आंबोथ' लोगोयानो नालाय दा इसोरलाय मा जादोंलाय आं बोखाहैनि र' ओरैनानै थांबाय बेनिफ्राय जिथिया बोखानो थांबाय खानैखौबो बोखाबाय थानायावनो खासेया थखन लामनानै गन लामनानै गाव गावनि माबाखौ नांलाय खमलाय खालामग्राखौ बुना होबाय बय बुना होबाय एरायबाय खासेखौ इखिनो होना होबाय हमथाग्रायासो बुजाबाय थारमाने गाव गाव एरायनानै इखौ नांथो ओरैनानै होना होबाय इनिफ्राय निजेनो माबाखौ साफायना लाबाय इ जाबाय मोगथां दाहा
बेफोरनो जादों जेरै थांबाय र' गावनि अहं आखुजों जेला दाया नाङो इनाय फुजा जोजा बेसेबां जखम जायो देहाया अरायनि थाखाय बेरामनि जाबाय बेराम नायनानै रां रुफा खहा जाबाय दा जोंहा गामियारिफोराव बेफोरबायदि माजे माजे जायो आरो दा बेखौनो फुजा गेदेरा धोरोम बिजाबाव लिरनानै माबादो दख्लासे हाखौ फानना जानोसै लामायारि सोरबाया सोंदोंबोला बुङो सुनिग्रह नांदों नारि बिदिनो दौरिफोर मोगथां दाहाया नांफायो गावनि दायजों थैयो जम राजाखौसो दुखियो जोंहा जों निजेनो दायदोफोर खालामना लानानै निजेनो बुजाय जोजायो खिन्थु ओइ जम राजानि माबायावसो आं जाबाय ओरै होननानै बुंना लायो हे दौरिफोर अबला नायदो दाया सोरनि सुनि मोदाय ग्रह बान्दोआ फैखोबा बबेनि बेफोर गासैबो मानसिनि गोरोन्थि साननाय अगियानाव खारौ गुदुं दामब्रना लानाय दा जेरै रान्दिनिफोरा खारौखौनो दांफ्लांनानै खामबो जायो दा बेफोरनो अगियानफोरा ओइ ग्रह बदिया सुनि ग्रह मोदाय ग्रह नांदों होननानै जे बुङो ओइ ग्रहफोराबा बनि फायखो बेखौ मिथि रोङा खिन्थु माबाजों बुंदों आरो बाथ्रायाव बेखायनो बुंदों गावनो गावनि सुथुरा गावनो गाव फोथांग्रा फोथैग्रा गिरिया गावखौ गावनो फेदेरो फोजौवो फोथाङो गावखौ गावनो नासयो सान्दायो फोथैयो जेरै शिवरात्रि हरनि खोमसि मुलुगाव शिब्राया फैना राहा होफैयो बुहुमाव बेखायनो बे ब्रतखौ फालिग्रा साधुफोरा इसोरनि गियानजों थानांगौ जेन' बावथारा इनिफ्राय जोंहा दा शिवरात्रि खालि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै जत' जय जि दं शिव मन्दिराव थांनानै ओइ इसोरखौ महादेबखौसो नागिरनाय बेयावसो जोंहा मत्त जायो खिन्थु जोंहा दि बाथौ दंमोन बेखौ बावगारलायलाङो नाथाय बेखौ सिबिनायाबो जोंहा जाथारा ओइ महादेबा पृथिबियाव नामिबोनाया मोनसे टाइम थायो आरो बे टाइमा माबायावसो थायो बे मा होनो पन्जिकायाव थायो दा इ मथे जेनेबा जोंनि माखायाव दा बिथांमोननि गामियाव 3टा बाजायाव फैगोन माबाया मा होनो महादेबा शिबआ 3टा बाजायाव माबाखौ थगि थुगाखौ फाथिनानै 3टा बाजानिफ्राय सिबिनाय हाबाफारिखौ मोनथिना सोनथिनाखौ होमबासो जोंहा आरम्भ खालामनांगोन माबाखौ फुजाखौ जों मोनाबिलियावनो फुजाखौ बावनानै जायै लोङो माने माबानानै बयबो खारजोब्बाय इ मा फुजा खालामनाय जाबाय इ माबाया फैयाखैयानो सफैयाखैनो 3टायावसो सफैगोन इ लग्न फल मथेसो मोनफैगोन अर्थात समयफोराबो माबा लग्न भग्न दंनोलै बेखौ माबाफोरा मिथिगौ आरो जौथि शास्त्रज्ञफोरा बेनिफ्राय बे लग्न मथे लग्न माने मोजां टाइम दा हाबानि लग्नआ बेसेबां दं इसोरा ओरैनो सोङो थारमाने हाबानि मोजां टाइमा मा समायाव दं बे बुस्थुखौ होनो आरो जोंना दा लग्न भग्न बेफोरखौ जोंहा बर'आ मिथियाना जिथु फुजाजों बावनाय खालामगोन फुजियो खिन्थु लग्न नायागालासिनो खालि जिखुनु टाइमावनो सिबिबाय टाइम खमला फुंनिफ्रायनो आरम्भ टाइम मिथिला आरो जोंनिया बर'निया सरदे इनो हराव 8टायाव फैगोन जों साननि 8टायावनो फोजोबबाय सरदे इनो डेभेलपनि फैयासै मोनासै आसलखौ मैखौ मोनासै बे देबपुरिनो फैयाखैयानो जों फलखौ मोनासै थारमाने गनाया गैया ओरैनोसो जा तामसा गनायानो बुंबाय दं गनायावनो होबायबो जाखांजोबनासै इनिफ्राय दा नोंथांमोनहा नोरैबो साननो हागौ
15한테 마바 띵따바져 팔건 능탕한테 정 15분바이 로그노고 라나는 능탕아 파시보레 미치는 파이네 파이 그 정도 미치라 아 능탕아버 누마트 나마이 펜바이 파이 펜네 어린아버 파비나네 능탕무나 인투 모하데바 15와 이는 문탐 메곤 그 많은 헛 এই मोनथाम मेगनजों तारमाने इथाङा बिश्वब्रह्माण्डखौ नुहुरजोबो नाहरजोबो बेफोरबायदिनो र' माबे माबे जायगायाव आंखौ फुजिदो सिबिदो इ मथे आं थांनांगोन इनिफ्राय बेफोरबायदिनो दाबादियाव जों माखौबो हाबबाय खासिबारियावबो हाबबाय सिथलफोरावबो हाबबाय रायसंनायफोरखौ खोनासंबाय फुजाखौ आजावै आजावै थांबाय थाबाय ओरैहाय दा बे बाथ्राखौ आजावनाय आजावैखौ माने जों जेनेबा खासिबारिया शिब फुजा होदो आजावखौनो आजावदिया मा जाखो माखौ मा टाइमाव खालामनांगौमोन खालामनाङामोन इखौ हास्त्रयग' जौति हास्त्रयग' होननायाव सोंबा इथाङा बुजायगोन आरो थारमाने इथांमोनानो सब मोदाय मोदायनि माबा फुजिनाय इसोरखौ फुजिनाय गथाय नेमखान्थि आसार खान्थि माखायानो इसोरनि गोरबोआव इसोरनि माथायाव दंजोबखायो इसोर बे डिपार्टमेन्टआव एडमिसन लानानै सोर खै बोसोर फरिदो इसोरसो मिथिगौ दा जों बेखौ मिथियाना ओरैहाय खिन्थु फरायनाया नंगौ गथ'फोरनि माबाखौ माबोरै खिथानो हागौ सोरहाबा गथ' जन्मदो गनक लाबोदो गनकफोरानो लवार क्लासनि मा होनो बेखौ माबा दौरि दौसि आरो हास्त्रयग' जौति हास्त्रयग' अंकनि हेफाजाबै मुलुगनि माबाफोरखौ खिथाजोबनो हानाय खिन्थु इसोरो प्रथम थाखोनि फार्स्ट इयारनि इसोरो माबा हास्त्रयग' इसोरो मानसिनि माबाखौ खिथानो हागौ खिन्थु बिश्वब्रह्माण्डनि माबाखौ इसोर खिथानो हाया नै देग्लाय जानुवारिनि 2 तारिखआव मोनसे सूर्य ग्रहण जागोन हाथरखि नुलायनाय जागोन नै खालि बेनो थारमाने बहुद माबानि उनाव जानाय गेदेर सूर्य ग्रहण होननानै बुंदों आं पेपाराव मोनदों फरायनानै जानुवारिनि 2 तारिखआव जागोन होननानै बुंदों दा बेफोरबायदिनो इसोरो এই जौ हास्त्रयग'फोरा गथ'खौ जन्म खालामनायाव इसोरो गथ'खौ दिहुननायावनो खोथाजोबो रेकर्डखौ ini kenyau dong ini kapalau kota dong ini kaulayau jurun dong ini tabliau jurun dong ini aksi akhirnya asih pisahnya masih gusung ada megona agrana pisah nungguan nungguan sungai dari nani sumbatai apa lo ke saksun moira bilate moira jibila pusuh hibla usina misina minang air nane sembah isina ada jauh kurang paran daulah apa nane Prabhu milsi dong ओरैनिफ्राय तारमाने माबोरै खिथानो हागौ दा जोंथ' हाया जों आरो फरायाखैना ओरैहाय उल्था सानना गाजाभां जालाबायो बिसोखौ लोंनानै फाग्ला फाग्लिसो जाहोयो जेरै आबाद मावब्ला सिब्राया गाजा सोबदों मावनाय दांनायाव गोसो बावनो होदों फोरबोनि बाथ्रायाबो बेनो मिथि बे मोनसे मिथिंगानि फुख्रि सेबानि खान्थि जेराव सुबुं जिबिया मिथिंगाजों थांना थायो बेखौनो राहानिगिरि माइनाव बुंजायो पृथिबिनि दंफां लाइफां बायदिसिना लेवा लाथा गथाय बुस्थुआनो जिबख्रियानो तारमाने माइनाव अर्थात बे पृथिबिनि प्रकृतिखौ जाना लोंनानै जोङो जिबफोरा थांनानै थायो जेरैबायदिबा जोङो दंफां लाइफांखौ जायाखै जों माइखौ जादों मोसौ बोरमाफोरा बा दंफां लाइफांनि बिलाइ जाना थांनानै थादों ओरै भाग भाग गथाय प्रकृतिखौनो जाना लोंनानै थांनानै दं आरो बेखायनो बे माइनाव बिमाफोरा जेरै गथ' गथायखौ आहार दौनानै फोथांना लाखियो बे प्रकृतियाबो जोंखौ जाहो लोङो माने फोथांना लाखिदो आरो बेखायनो माबाखौ बेयाव बावनानै खुलुमो बे दंफां लाइफां माखासेखौथ' लामनानै आरो खुलुमनो हाया मोनसे बे माबानानै बावनानै खुलुमबानो जायो दा जोंनियाव माइ माइरंखौनो बांसिन जायो नालाय माइ माइरंखौ होनानै बिमा महरै जों खुलुमो आरो बेयो कारना
सोरां साथि फुजानि ओंथियाबो बेनो बुंदों जाय गोग्गोनि गियाना सुबुंखौ दैदेनो बेनि थाखाय गियानखौ बिमा महरै सिबिदों गियानखौ मोननो रोंनो फुजिनाय दिन्थिदों सोरां साथि माने जोंहा हर साथिखौ होननाय जायो नाथाय आथिखालाव दा कलि जुगाव सोरां साथिखौ जोंहा बर'फोराबो नागिरला सेन्ट्रेल बाथौआबो जोंखौ सोरां साथिखौ खुलुमनायाव बाथौजोंसो लांनांगोन ओरै होनदों बाथौखौसो सिबिनांगोन होनदों बाथौनियावबो अर्थात इसोरनियावबो बे जिखिनि सोरां साथिनाव गियान दङ बे बाथौआनो इसोरानो सोरां साथिनो होनाय इसोरखौ सिबिबा इसोराबो बे माखासेखौ होगोन आखल आखु गियान बुद्धि माखासेखौ इसोराबो होगोन थारमाने मुर्ति दा बे माबायाव दं बाथौआव दं गियान होदोंमोन नालाय इसोरो जोंनो